जाहैबाय जोंहानि न' नै बेनो जोंनि न' बेनिफ्राय नैथिंजाय फुख्रि दङ ओइ लामाया बे जोंनि न' ओमफ्राय दायो आङो आंनि लाव थिलियाव थांनोसै जोगोनार थिलियाव जोगोनार एसे गायदोंमोन आङो नै आंनि न'आ बेनो सोरबाफोर नायनो लुबैदोंब्ला बेनिफ्राय नैबे जाहैबाय रेल गेट बिथिंजाय गरेस्वर बेनिफ्राय बिथिंजाय खैराबारि ओमफ्राय नै वाटार साप्लाइनि दै नै आंनि न'आ बेनो आं जिथु पाम्पकिन आबाद मावदोंमोन जोगोनारनि आबाद आं बेवहाय एसे थांनि नोंथांमोननो देखायनि पाम्पकिन आबादखौ माबायदि मावो आरो पाम्पकिना बेसेबां प्रफिटेबल लाब दङ ना लस दङ मा समाव गायनांगौ बेनि गासैबो डिटेल्सखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरो माबायदिहाय फिथाइ थायो बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' आरो जोगोनार आबाद मावनानै बेसेबां प्रफिट खालामनो हायो माबायदि बेलायाव प्रफिट जायो आं बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन स' थ'दो बिदिब्ला जोङो नायलांबाय थानोसै लोगोफोर नै बेफोर दुब्लिफोरा ओरैनो गोलैना दङ जोंनिया माखासे दुब्लिफोरा ओरैनो गोलैना दङ स' बेफोराव जुदि जोङो जोगोनार गायना दोनोबा गोबां माने फिथाइ थायो हाफोराथ'बो गाज्रि नङा बिराद माने बाला हा स' बेफोराव जुदि जोङो एसे खस्थ' खालामनानै जुदि आबाद मावोब्ला दा नैबे समाव मास मोननै मोनथामनि गेजेरावनो जों गोबां आबाद मावनानै प्रफिट खालामनो हायो आरो स' जों बेसरबो फोनो हायो बेसर फोनायाथ' आरो एसेबां खस्थ' खालामबाय थानांगौनि जेबो दरखार गैया बेनिफ्राय बायदि बायदि आबाद दङ जेरैबायदि जोगोनार ओमफ्राय तरमुज बेफोरबायदि आबादफोरखौ मावनो हायो जोङो स' एसे खस्थ' खालामनांगौ नै हाग्रा जाजोब्बाय स' जोंनि मानसिफोरा जेबो मावा नालाय ओंखायनो आबादफोरा जाया होनना बुंबाय थायो खिन्थु जायो आरो मावोब्ला मोजां हासार होनांगौ नै बेनो जोंना इरिगेसना जों बिथिंजाय दै लाङो बेयाव जुदि बान्दोखौ मोजां थेना होयोब्ला माने दैया हन्दा मेचिन सालायनो गोनां दरखार गैया आरो बिथिं केनेल दङ नै बेनिफ्राय नैया बेनो बेखिनिया जाहैबाय वाटारमेलन गायदोंमोन आङो बेनिफ्राय नैफोरा जाहैबाय जोगोनार थिलि नाथाय आं बांद्राय खस्थ' खालामनो हायिनि थाखाय टाइम होनो हायिनि थाखाय गासैबो हाग्रा रज'ना दङ आरो माने नै थ'दो जों एसे हाबनानै नायनोसै माबायदि जादों जोंनि वाटारमेलना आरो पाम्पकिन जोगोनारा माबायदि जादों एसे नायनोसै थ'दो नै बेयावबो बिराद माने हाग्रा रज'दों स' आं हाबबाय बेनिफ्राय नैया जोगोनारफोरा स' बेफोरो हाग्राखौ आं जुदि एसे साफा खालामना होनायबा बांसिन मोजां जागौमोन नैयानिफोरा नै बेफोरबो नै डाउन ट्रेन बियो गरेस्वर रङियासिम थांगोन बियो बेनिफ्राय गुवाहाटि बियो गुवाहाटि इन्टारसिटि एक्सप्रेस बेनिफ्राय नै बेबायदि थायदों स' बियो मास मोनसेनि गेजेराव मोनहैगोन आरो मास मोनसे बा देर मासनि गेजेराव मोनहैगोन आरो स' बेफोरबायदिनो गोबां फिथाइ दङ नैया गुदियावबो फिथाइ माने बिबार बारदों नै बिबार बारदों जायफोरा जोगोनार आबाद मावनो लुबैदों बिथांमोननि थाखाय आं बुंदों
आं प्रेक्टिकेलि बुंदों मानोना आं जोगोनार आबाद मावगासिनो दङ दायो। जोगोनार आबाद मावनायनि गायजेननायनि मेन टाइमानो जाहैबाय माइ हाखांनाय लोगो लोगो जेब्ला जों माइ हाखांगोन अब्लानो जों लोगो लोगो बेखौ हाल एवनानै माने सैनै सैथाम एवनानै जों बेवहाय हासार हिसाबै जोङो DAP, इउरिया, सुपार, पटास बेफोरो बेनिफ्राय गोबोर हासार बेखिनि हासारखौ जोङो इम्परटेन्ट मास्ट बि बेखौ जोङो होथारनांगोन। बेनिफ्राय एसे जेराव नोङो जोगोनारखौ गायगोन, जोगोनार बेगरखौ नोङो माने गायगोन, बेवहाय जों एसे एसे हाखौ गोजौ गोजौ खालामनो नांगौ आरो बेयावनो जोङो हासारखौ माने मिक्स खालामनांगौ। जों गासैबो जेराव मेरावनो सारलाना होनो गोनांथि गैया। जुदि बेफोरबायदि सारलाना होयोब्ला जेराव मेराव सारलानानै जुदि जों हालेवना होयोब्ला हासारा एसे लस जायो। स' बेखायनो जेराव जोङो जोगोनारखौ गायगोन बेयावसो जोङो माने एसे हासारखौ इउरिया, सुपार, पटास, DAP आरो गोबोर हासार बेफोरखौ जोङो मिक्स खालामनानै माने बेगरखौ जुदि फोयोबा गायोब्ला बांसिन प्रफिट जायो आरो बेयाव जुदि जोङो प्लास्टिक जुदि बनानै होनो मोनोब्ला बांसिन मोजां जायो। माल्चिं जुदि होनो मोनोब्ला बांसिन मोजां जायो। मानोना बेयाव माने हाग्रा रज'यो। जुदि माल्चिं होयोब्ला हाग्रा रज'आ। स' बिनि हासारखौ माने बे जोगोनाराल' मोनो आरो। स' नोंथांमोना आंनि आबादखौ नुखाबाय आंनिया जेरैबायदि माने हाग्रा बुंफबनानै दङ। स' आं जिथु माल्चिं होआखै, माल्चिं होयैनि जाहोनाव बेयाव गोबां माने हाग्रा बुंफबदों आरो जेरैबायदि आङो प्रफेसनेलि आं गुबुन प्रफेसनेलबो दंखायो नालाय। स' आबादानोल' आंनि मेन माने प्रफेसन नङा। आं आबादाव बांसिन टाइम होनो हायाखै आरो बिथिङाले लेबारबो बांसिन मोना जोङो, नांगौबायदि लेबार मोना। स' बेनि थाखायनो माखासे माने आबादफोरा जोंना माने जेरैबायदि जानांगौ बेफोरबायदि जायाखै, आंनियाबो जायाखै। स' बेयाव आं माखासे खामानि मावबोनो गोनां दंमोन। जों बेयाव दै होनांगौ, दै होबाय थानांगौ टाइमलि। बेनिफ्राय बेवहाय मा होनना बुङो हाग्राफोरखौ एसे साफा खालामना होनो मोननांगौ आरो बेयाव जुदि जोङो जिगाब बनानै जुदि होनो हायोब्ला बांसिन मोजां जायो। जिगाब जुदि बनानै होयोब्ला गासैयावबो गासै दुब्लियावबो जों जुदि जिगाब बनानै होनो हायोब्ला माने हाग्राफोरा रज'नो माने सुबिदा मोना आरो जिथु जोगोनार दंफां बेफोरो जिगाबाव मानलाबायनो सुबिदा मोनो आरो। स' जोङो जुदि माइखौ अक्ट'बर बा नभेम्बरफ्राव जुदि हायोब्ला जों बै समावनो लोगो लोगो एवनानै जोङो बेगरखौ माने गायना होनो नांगौ आरो। बेनिफ्राय बियो जोगोनारा रज'नो थाखाय जार्मिनेसन जानो थाखाय बांद्राय गोबाव नाङा। सप्तासेनि गेजेराव जे जार्मिनेसन जायो। जुदि नोङो माने गायनायनि सिगाङाव हरनैसो सोमना दोनोब्ला बेनिफ्राय एसे जुदि फेंखा जुदि होनायनि उनाव जुदि नोङो हायाव जुदि गायोब्ला सप्तासेनि गेजेराव बियो फुलिया जाबोयो आरो जार्मिनेसन जायो। स' जार्मिनेसन जानायनि उनाव नोङो फेब्रुवारि बा जानुवारिनि लास्टफोराव जुदि खनसे दै सोना होनो हायोब्ला, हन्दाजों दै सोना होयोब्ला नों केनेल दङब्ला केनेलजों दै सोना होनांगौ। दै सोना होनायनि उनाव बियो जेब्ला हाया सिदोमा जागोन होमबानिया बांसिन माने बोलो होनो सुबिदा जायो आरो। बेनिफ्राय बिलाइ गांब्रै गांबा जायोब्ला बेवहाय एम्फौनि मुलिफोरखौ होनांगौ आरो। बिलाइखौ बिराद माने एम्फौआ जायो। नोङो बिलाइ गांथाम गांब्रै जुदि जायोब्ला माने जेरैबायदि एम्फौ जायो माने गासै बिलाइखौ एम्फौआ जानानै सेस खालामनो हायो। स' बेखायनो एम्फौ बायैनि मुलि होनांगौ। एम्फौ बायैनि मुलि होनायनि उनाव नोङो ट्रेसेल होननाय मोनसे माने भिटामिन दङ। बे ट्रेसेल भिटामिनखौ माने होनो नांगौ आरो। ट्रेसेल भिटामिनखौ होयोब्ला बे जोगोनारा ओरैबायदि माने मानलायो, ओरैबायदि बिलाइया गिदिर गिदिर जायो, माने खोब मोजां जायो आरो भिटामिन होनो नांगौ। बे ट्रेसेल भिटामिनखौ गेजेर गेजेर जुदि स्प्रे खालामना होबाय थायोब्ला बांसिन मोजां जायो आरो। बेनिफ्राय नोङो जुदि दैया रानदोंब्ला दैया राननायनि उनाव आरो नोङो मार्चफोराव फेब्रुवारिनि लास्ट बा मार्चफोराव माने आरो खनसे दै सोना होनांगौ। दै सोना होनायनि उनाव बे आरो बांसिन माने बोलो जाबावगोन आरो। दै सोना होनायनि उनाव नों आरो ट्रेसेलखौ मारिना होबावदो भिटामिनखौ। बेनिफ्राय जेब्ला माने बिजौआ 10-12ता बिलाइ जागोन, 10-12ता बिलाइ जानायनि उनाव नोङो एसे बिजौखौ सेस' होबाय थायोब्ला माने बांसिन माने दालाइ बुयो आरो बांसिन दालाइ होयो। आरो जेब्लानो बांसिन दालाइ होगोन अब्लानो बांसिन माने फिथाइखौ जोङो मोननो हायो आरो। स' फांसे दंफाङाव जोङो 10ता फिथाइ थाइब्लाबो जोङो थाइसे जोगोनाराव जुदि जों 10 थाखायै मोनोब्लाबो जोङो फांसे माने जोगोनार दंफाङाव जोङो 10ता फिथाइयाव जोङो 100 थाखा जों मोनगासिनो दङ। बेबायदि 100 थाखा हिसाबै जोङो 1000ता जुदि फुलि जों गायोब्ला 1000तायाव जोङो 10तायै माने हमनानै
फांसेयाव जुदि 100 थाखा मोनोब्ला जोङो 1000टा फुलियाव जोङो 1 लाख थाखा जोङो मोनगासिनो दङ। ज' 1 लाख थाखा मोननो थाखाय जुदि जोङो मास मोनथाम मोनब्रैयाव जुदि जोङो 1 लाख थाखा मोनोब्ला जोंनो आरो मा नांगौ जायो। आरो बेयावहाय खरसा हिसाबै आं बुंदों खरसाबो बांद्राय जाया। नोङो खोब हाइसाव 20,000 थाखा जुदि नों खरसा खालामनो हायोब्ला होमबानिया नोंनि लावआ नोंनि जोगोनार आबादा माने साक्सेस जागोन आरो 20,000 थाखा नों जुदि खरसा खालामनो हायोब्ला नोङो साक्सेसफुलि नोङो जोगोनार आबादखौ नोङो थिखांनो हागोन आरो 1 लाख थाखा मिनिमाम 1 लाख थाखाखौ नोङो थिखांथारनो हागोन आरो। बेनिफ्राय मा जाहैबाय आं फिथाइयावसो बुंदों बेसेबां प्रफिटखौ। नोङो जुदि गायगोदाननिफ्रायनो मोजां हासार मुलि जुदि होनानै दै होबाय थायोब्ला नोङो फेब्रुवारिनि लास्ट बा मार्चनि फार्स्ट उइकआवनो नोंथांमोना बिजौखौ फाननो हागोन आरो खोब माने बिजौ फाननो हागोन खोब माने बिजौ होगोन। बे बिजौखौबो नोङो माने फाननो हागोन आरो। थिग बेबायदिनो जेब्ला मार्च मासआव माने बिबार होगोन बे मार्च मासआव बिबार होनाय लोगो लोगो बे बिबारखौबो जोङो माने गोबां फाननो हायो आरो। स' जोगोनार आबादाव जोङो मोनथाम रोखोमनि जोङो प्रफिट माने लाबोनो हायो। मोनथाम रोखोमनि जोङो आर्निं खालामनो हायो। स' दा बे समावनो आं नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ इनफरमेसनखौ होबावनि जोला बिबार आरो जो बिबार बेखौ नोंथांमोना बोरैहाय सिनायनो। थेवबो दा आं नोंथांमोननो देखायनोसै जोला बिबारा माबायदि आरो जो बिबारा माबायदि। नै बेफोराव गोबां माने बिबार दङ। नै बेफोर बिबार, नै बेफोर बिबार, बेनिफ्राय नै बेफोर बिबार, बेनिफ्राय नैया माने गोबां बिबार दङ। स' बेफोरबायदि गोबां बिबार दङ आरो नैबेयाव नोंथांमोना नुनो हागोन नायनो हागोन एक्सपिरियेन्सबो लानो हागोन। दा बेयाव जोला बिबारा माबायदि बे जोला बिबारखौनो आं दिन्थिनो नागिरदों। नैबे बारसे बिबार, नै बारसे बिबारनि गुदियाव नायदो नै बारसे बिबारनि गुदियाव नाय बेयावहाय फिथाइ गैया डाइरेक्ट नैबे देन्था लोगो लोगो बिबार बेयाव फिथाइ गैया नुबाय नङा होमबा। बेनिफ्राय आरो बारसे बिबार दिन्थिबावनि आं गुबुन बिबार। नैबे बारसे बिबार बावनाया बेयो गुबुन बिबार। बेनिफ्राय बिनि गुदियाव नायदो नेया बिनि गुदियाव नैबेदि जोगोनार थायखादों नेया फिथाइ जाबोखादों। बेनिफ्राय आरो मोनसेबाव माने जों सिनायनो हायो नैबे जिथु फिथाइ थायनाय बिबार माने फिथाइ गोनां बिबार बे बिबाराव जों नायनो हायो नै जों बिबाराव नायनो हायो बे बिबारनि जिथु मा होनगोन बेखौ जिथु बिदै थायो नङा होमबा। बे बिदै थानायनि जिथु बिबारनि जिथु मा होनगोन बेखौ देन्था होनगोन ना मा होनगोन जायखिजाया मोनब्रै मोनबा दङ नङा होमबा। बे मोनब्रै मोनबा दङ नैया मोनथाम मोनब्रै बेफोरबायदि दङ। आरो जों जोला बिबारनिखौ नायनोसै माबायदि जोला बिबारनिया। नैबे जोला बिबार नैबेनि गुदियाव माने फिथाइ गैया बे जाहैबाय जोला बिबार। बे डाइरेक्ट देन्था बेनिफ्राय डाइरेक्ट बिबार। बेनिफ्राय बिनि माबाखौ नायनि मोनसेल' नैबे जिथु दङ बेयो मोनसेल' आरो माने नुदों नङा होमबा। स' बेफोरबायदि बेखायनो बेफोरबायदि गोबां माने जोला बिबार बारो आरो बेफोर जोला बिबारखौ जोङो फाननो हायो। बांद्राय फानोब्लाबो गाज्रि जायो मानोना बे जोला बिबाराव माने सिखिरिफोरा बानांगौ बेरेफोरा बानांगौ। बेनिफ्राय बानानै बेयाव जिथु माने हायना नांहोनाय होनना बुङो नङा होमबा। बेनि बेयाव जिथु माबा मोनसे हरमन थायो बे हरमना बेरे मोदैफोरनि आथिङाव नाङो। आथिङाव नांनानै जुदि जो बिबाराव बाहैयोबा नैबेयाव नायदों नै बेयाव बेरे मोदै दङ बेरे दङ नैया बिदै सोबगासिनो दङ। स' बेयाव जुदि जिथु जोला बिबाराव बानानै फैदों बेनिफ्राय जिथु जोला बिबारनि हरमना आथिङाव नांना फैदों बेरेनि बेनिफ्राय नैबे जो बिबाराव जुदि नांफैयोब्लानो बियो माने हायना नांहोनाय जायो आरो जुदि बेरे मोदै जुदि बायाब्ला जोङो जोला बिबारखौ जोङो खाना लाबोनानै बे जो बिबाराव माने फोनांना होनो नांगौ आरो फोनांना होयोब्ला होमबाना फिथाइफोरा नैफोर फिथाइफोरा माने मोजां जायो आरो फिथाइ थायो आरो। स' बेखिनियानो आंबो मोनथियाखैमोन जोगोनार आबाद मावनायनि सिगाङाव आंबो मोनथियाखैमोन। माखासे मानसिया बुंबाय थादोंमोन आंखौ कि माने बिराद माने जोला बिबार बारो बे जोला बिबारखौ माने जो बिबारनाव फोनांनानै होनांगौ होननानै बुंबाय थादोंमोन आरो जेब्ला आङो जोगोनारखौ गायजेनदोंमोन बिबार बारथ'वाखैमोन। आङो गोबां माने कनफिउस जादोंमोन कि जोला बिबारा माबायदि आरो जो बिबारा माबायदि। जेब्ला आङो आबादखौ मावथारबाय जेब्ला बिबारा बारबाय
बिबारा बारनायनि उनावसो आं गावनो प्रेक्टिकेल नुबाय जोला बिबारा माबायदि आरो जो बिबारा माबायदि। स' बेखायनो माखासे खामानिखौ प्रेक्टिकेलाव हाबबासो माने मिथिनानै मोनो, ओरैनो सा साज्रां नायनानै जेबो आइडिया मोना। स' बेखायनो जाबा दाजा मावना नायनो नांगौ आरो। आङो बेयाव जेसेबां खरसा खालामदों दायो देग्लाय फार्स्ट माने आबाद मावदों आं हयथ' बेयाव बांसिनै प्रफिट खालामनो हानाय नङा, आर्निं खालामनो हानाय नङा। नाथाय आङो जिथु नुबाय आं बेयाव लसबो जाया आरो, आं लसबो जाया। जेसेबां खरसा खालामदों बे खरसाया आङो फिथाइयाव मोनाब्लाबो आङो बे बिजौखौ फानब्लानो बिनि खरसाखिना ओंखारजोबो। स' बेखायनो नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर न'खराव हा दङ, एसे मोजां हा दङ, माने गोबां मानसिया थाखा फैसानि आंखाल बा खामानि दामानि गैया, बेफोरबायदि जबलेस होननानै बुङो। जबलेस होननानै बुङोब्ला बियो सासे बादुला मानसिनिसो माने बाथ्रा होननानै मानसिफ्रा बुङो, नङा होमबा? स' आंबो मोनथिबाङा बांद्राय बिदि गाज्रि बुंब्लाबो हयथ' सोरबा नायगिरिफोरा गाज्रि मोननो हागौ। जबलेस होननानै बुंनाया बादुला मानसिफोरनि बाथ्रा होनो गिदिर मानसिफ्रा बुङो, लेक्सारफ्राव मिटिं दावथिंफ्राव बुङो, नङा होमबा? बेखायनो आं प्रेक्टिकेल खालामदों आरोना, समखौ ओरैनो हगारालाबासिनो बबेबा जाय खालि आंना डिउटि गैया, अफिस गैया, बे खालि आं ओरैनो बबेबा टाउन सहराव सकफोराव लोगोफोरजों बहाबा गिदिंलाबायालासिनो, राजनितिफोराव आङो टाइम पास खालामलाबायालाबासिनो आं आंनि जिथु बेसेन गोसा सम आं बेखौ आंनि आबादाव माने होयो आरो। स' दिनै आङो अफिस बन्द', आङो डिउटियाव थाङाखै, आंनि जिथु सम आं बेखौ दिनै आङो जोगोनार आबादाव आङो होदों आरो। स' बेफोरबायदिनो जिथु गिदिर मानसिफ्रा बुङो जबलेस माने बाथ्राया आदुवा मानसिनि बा बादुला मानसिनि बाथ्रा होननानै। स' बेखायनो बिसोरनि गिदिर गोलावफोरनि लेक्सारखौबो आं एसे एप्लाइ खालामदों आरो आं गावनि सायावनो, नंमारगोन ना नंमारा होननानै। आरो बेयावलाय माने प्रफिट फैयोना फैया होननानै। प्रफिटआ फैयो, आं प्रेक्टिकेलि नायबाय। आरो लावखौ जुदि नों जोगोनारखौ गायनायनिफ्राय फिथाइ मोननायाव लासे हाइस्टआव 5 मान्थ्स लायो बा 4 मान्थ्स लायो। जुदि नोङो मोजां हासार मुलि दै सै जगायनो हायोब्ला 4 मान्थ्सआव नोङो आबादखौ थिखांनो हायो। नोङो 20,000 थाखा खरसा खालामनानै जुदि 4 मान्थ्सआव 1 लाख 1.5 लाख जुदि इनकाम खालामनो हायोब्ला, होमबाना नोङो थाखा फैसानि अभाब जानांगौनि मा दरखार दङ? स' आं गावनो प्रेक्टिकेलखौ आङो मोनबाय आरो। स' बेखायनो आंबो दिनै बुंनो हाबाय, नंमारगौ गिदिर गोलाव मानसिफोरनि बाथ्राया नंमारगौ। खामानि गैया, जब गैया, बा बेफोरबायदि माने थाखा फैसा गैया होननानै बुंग्रा मानसिया एक्सुवेलि बादुला नामा, बादुला मार नामा? स' आंबो दिनै साननो गोनां बायद' जादों आरो। स' लोगोफोर, आं दायो जोगोनार आबादखौ नोंथांमोननो दिन्थिबाय। थांनाय बोसोरावबो आरो देग्लायबो आबादखौ मावदों, नाथाय देग्लाय एसे आङो प्रफिट खालामदों। प्रफिट खालामदों माने मा, आङो लस जाया। आं जिमानखिनि खरसा खालामदों बे खरसाया फैफिनगोन। नाथाय थांनाय बोसोराव जिथु आबाद मावदोंमोन आङो एकदमबारे जिर'खा। आं बेयाव सारेनाबो मोनखायाखै, जेसेबां खरसा खालामदों बिनि सारेनाबो मोनखायाखै आं। नाथाय देग्लाय आङो थांनाय बोसोराव सोलोंबाय, देग्लाय आं एसे माने थांनाय बोसोराव रोंनायखौ आं देग्लाय एप्लाइ खालामबाय। देग्लाय माखासे माने खरसा खालामबावनानै जिखिना खरसा खालामदों बेखिना खरसाया आंनियाव फैफिनगोन। बेनिफ्राय आं देग्लाय जिथु रोंबावबाय, बे रोंनायखौ फैगोन बोसोराव जुदि मोजां बाहायोब्ला आङो फैगोन बोसोराव मोजां प्रफिट खालामनो हागोन, बे आंहा फोथायनाय दङ आरो। स' बेखायनो आंनि जिथु आबादथिलिया लामा जिं जायो, माने गोबां मानसिया थांलाय फैलाय खालामो। जायनि न'खराव जोगोनार दंफां फांसे गैया, जायनि न'खराव माने वाटारमेलन फांसे गैया, माने गायना लाया, गायनो रोङा, बेफोरबायदि मानसिया ओरैबायदि गोरों माने बाथ्रा बुंलाङो, माने बाथ्रायावसो बांसिन गोरों, मावनायाव जेबो गैया। माने बिलाय माब्ला जागोन, जायाखै मावनाया, आमुक तुमुक हेन-तेन बायदि बायदि। खिन्थु जायबा प्रेक्टिकेलि बे आबादखौ मावबाय थादों बेसो मोनथिदों। आरो जोंना मा, बोथोरा जायाखै, गदाय जाबाय बायदि बायदि। स' नोङो जुदि गावनि सायाव फोथायनाय थायोब्ला बोथोरजों चेलेन्ज खालामनो माब्लाबा हानोबो नांगोन। बोथोरा जोंखौ माब्लाबा चेलेन्ज होयो। स' बे बोथोरजोंबो जों चेलेन्ज खालामनांगोन। गासै समावबो जों बोथोरजों माने सोनारनानै आबाद मावनो नाङा। स' बेखायनो माखासे मानसिखौ आङो बे भिडिअनि गेजेरजोंनो बुंदों, बोथोरजों नों चेलेन्ज खालामनोबो सोलोंनांगोन, रोंनांगोन बा हानांगोन आरो। ओरैनो जों बोथोरखौ माने आसा खालामनानै, बोथोरनि सायाव सोनारनानै जों आबादखौ मावनानैबो जेबो प्रफिट खालामनो हाया। माब्लाबा जायो जोंना गायनाया एसे गदाय बा सिगां जायो,
माब्लाबा जायो अब्लाबो नोङो गोसोखौ हमथानानै माबायदि चेलेन्ज खालामनानै नोङो आबादखौ थिखांनो हागोन स' बेसो नोंहा माने बांसिन चेलेन्जआ स' आरो आं आबादखौ मावनानै आं मोनथिबाय बेयाव बांसिन चेलेन्जिङा जादों मा जोंहा लेबारनि आंखाल लेबार मावनो नागिरा जोंना लेबार माने जों खामानि मावनो नागिरा आरो एक्सपिरियेन्स माने रियेल एक्सपिरियेन्सखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन आरो स' माखासे मानसिया जानायखौल' दिन्थियो जायिखौ दिन्थिया मेरिट्सखौल' दिन्थियो डिमेरिट्सखौ दिन्थिया आङो आंनि आबादाव मा डिमेरिट्स दङ आं बेखौबो दिन्थिगोन आं जायिखौबो दिन्थिगोन आरो जायिया मानि थाखाय जायासै आं बेखौबो दिन्थिगोन माखासे इउटुब चेनेलफोरा भिउस मोननो थाखाय खालि जानायखौल' दिन्थियो नाथाय आं जायिखौबो दिन्थिगोन आरो नोंथांमोननो माबायदि जायासै आं बेखौबो दिन्थिगोन रियेलखौ दिन्थिगोन आरो नोंथांमोननो जाहाथे नोंथांमोना माने सोलोंनो हायो स' बेखायनो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो साबायखर थाबाय उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन आं बेखौ आसा खालामनानै एसेयावनो दोनथ'बाय।